इउनिभार्सिटी इलेक्शना मा नोंथांमोना बहुतानो मिथिखागो नाथाय जायफोर नोंथांमोना इउनिभार्सिटी इलेक्शननि सोमोन्दै मिथिया इउनिभार्सिटी इलेक्शना दि रियेल इलेक्शन बादिनो प्राय बेखौ जायफोरा मिथिया नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ स' बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नोंथांमोना जा जाथायखौ नुदोंना बीपीएफ आरो यूपीपीएलनि एन्ट्रि जानाय बबेखानि बे एन्ट्रिया दिनैनि बाथ्रा नङा बेयो जेब्लासिम इउनिभार्सिटिया सोमजिदों बै समनिफ्रायनो बेबादि पलिटिक्सआ दंबोयो बै समाव बबेखानि यूपीपीएल गैयामोन नाथाय बै समावबो एबसु होननायाथ' दंमोन आसु होननायाथ' दङमोन नङा होमबा दाबो दङ स' जोंनि समाव जों नुदोंमोन बबेबा कलेजाव जुदि इलेक्शन जायोबा आसु आरो एबसु भार्सेस आसुनि केन्डिडेटनि गेजेराव जायोमोन नङा होमबा थारमाने कलेजावबो मा थायो स्टुडेन्ट इउनियन थायो एबसु थायो ना आरो बेबायदिनो आसुफोराबो थायो स' बिसोरनि केन्डिडेट आरो जोंनि केन्डिडेटनि गेजेराव माने एबसुनि केन्डिडेटनि गेजेराव आरो बर' मानसिफोरनिया जेनेरेलि एबसुनिफ्राय जायोमोन बै समाव स' बिनि गेजेराव जायोमोन नाथाय जि समाव यूपीपीएल बीपीएफ मोननै जाबाय बै समनि उनाव मा नुबाय ओरैबायदि टक्कर जानाय जाबाय दा जायखिजाया कलेजानो जा जायखिजाया इउनिभार्सिटियानो जा जायखिजाया इन्जिनियारिं कलेजानो जा बबेखानि इन्जिनियारिं कलेजावथ' बर'नि जेबो मेजरिटि गैया नालाय बे जुदा बाथ्रा जागोन नाथाय बर'नि ओनसोलाव जुदि इन्जिनियारिं कलेज जायोबा मेडिकेल कलेज जुदि जायोबा बेहायबो बेनो जागोन आसु आबसु बेबायदि थानाय नङा बीपीएफ आरो यूपीपीएलआनो थागोन स' बेबायदि स' गोबाङानो सानदो जानांगौ जे इउनिभार्सिटियावलाय बै यूपीपीएल आरो बीपीएफनि मा खामानि दङ कंग्रेसनि मा खामानि दङ बा गुबुन गुबुन पार्टिनि मा खामानि दङ नाथाय नोंथांमोननि जि मिथिनाय बे जानो हागौ गोरोन्थिबो जानो हागौ खारन इउनिभार्सिटियाव पलिटिकेल पार्टिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो इनभल्भ जाखानानै थाबोदों जेएनइउ नोंथांमोना बयबो मिथिगौ दिल्लीनि जेएनइउआ जाबाय इन्डियानि पलिटिक्सनि मोनसे हाब बादिसो इउनिभार्सिटिनिख्रुइ बांसिन बेखौ पलिटिकेल हाब होनबासो बांसिन मोजां जागोन गुवाहाटी इउनिभार्सिटि बे मोनसे पलिटिकेल हाब बादिसो मानोना जायफोर दैदेनगिरिया जीएस जायोना इउनिभार्सिटियाव फिउचाराव थांनानै बिसोरो मोनसे नङा मोनसे गेदेर माने बिबानखौ लाहैयो हिमन्त बिश्व शर्मा नोंथांमोना बयबो मिथिगौ चिफ मिनिस्टार दा आसामनि बिथाङा इउनिभार्सिटियाव मामोन बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया तरुण गगैआ सोरमोन नोंथांमोननो बुंनो गोनां बाथ्रा गैया बेबायदि गोबां दङ जोबनो गैया स' बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो बेनिफ्राय बोरै बारगा जानो थारैनो बेवहाय इनभल्भआथ' दङ बेनिखायनो सोरबा सानदों बे कलेजाव इउनिभार्सिटियाव बे पलिटिकेलनि मा लोब्बा दं बे स्टुडेन्ट इउनियननि इलेक्शनाव बेबायदि मा गोनांथि दङ पार्टिया नाथाय बे बाथ्राया बुंनो थाखायसो मोजां नाथाय बास्तबाव सिं माबा मोनसे नङा मोनसे बिसोरनि आखाइथ' थायो रां रुफानि मददखौनो बुं गुबुन गुबुन रोखोमनि मददखौनो बुं बैफोर गासैयावबो पार्टिनि सिं आखाइ थानायखौ जोङो माने अभिज्ञता थानायखाय आं बुंनो हादों नोंथांमोननो स' जायखिजाया इउनिभार्सिटियाव नोंथांमोना जेब्ला फरायबा मिथिगोन बेवहाय जि पलिटिकेल पार्टि बिसोरनि आखाइया बिसोरनि जि कानेक्शना माबायदि स्ट्रं बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरोबाव नोंथांनाव मोनसे बाथ्रा खिन्थाबावगोन इउनिभार्सिटि कलेजनि स्टुडेन्टफोरनि जि दम नांलाय समलाय बुदलायनाय बेफोर सब एक्टिं गोसोआव लाखि नोंथांमोना बे बाथ्राखौ सब एक्टिं खालामनो बाध्य जायो नोंथांमोना जाय दा फुटेज नुबाय थादोंना बे फुटेजआबो निस्सय एक्टिंआनो माने बेबायदि बुफायबोसे दम होनानै माबोरै सिगिसग' खालामनानै गावसोरनि भट बेंकखौ स्ट्रं खालामनो हागोन बेनिनो मोनसे पलिसि बेयो स' जायहा बांसिन दम दङ बेनो देरहागोन इउनिभार्सिटि कलेजाव बेनिखायनो कलेज इउनिभार्सिटिनि इलेक्शना ओरैबायदि मोनसे रोखोमनि इलेक्शन बेवहाय पुलिसाबो जेबो खामानि मावनो फैया बेवहाय पुलिसा फैनानै बमफां मुरा बायदिसो थायो बिसोर ओरैनो गसंना थागोन जेबो एक्सनखौनो लानाय नङा बेवहायबो बेनो जागोन खारन स्टुडेन्टफोरनि सायाव बिथांमोना जेबो एक्सन लानोनो हाखाया जुदि बेवहाय टेररिजमनि माबा एक्टिभिटिस जादोंबा बे जुदा बाथ्रा नाथाय जेनेरेलि इलेक्शन पार्पसाव पुलिसाबो जेबोखौनो खालामा नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बे जि जाथायना बे आंनि अभिज्ञतानिफ्राय आं बुंगोन बेफोर मोनफा मोनफा बाहाना एक्टिं बेबायदि खालामनानै सोर बांसिन भट बेंकखौ स्ट्रं खालामनाय बेनिनो पलिसि बेयो स' जानो हागौ बेवहाय सोरबा बीपीएफनि थागोन सोरबा यूपीपीएलनि थागोन बेवहाय नोंथांमोना जायफोर सेन्टेन्स बुंनाय नुदोंना जे यूपीपीएलनि मानसिफोरा बे स्टुडेन्ट इलेक्शनाव मा खामानि दं नाथाय बे बाथ्राया रियेल नङा आंनि बादिबा आंनि अभिज्ञतानिफ्राय बुंगोन बेयो फेक बे सेन्टेन्सआ खारन गाव मा पार्टिनि बेवहायबो डाउट गोनां थारैनो बिथांमोनाबो बबेबा पार्टिनि मानसि जाथारनांगोन आं बुङाखै बीपीएफनि सोरखौबा सापर्ट खालामनाय बेबायदि जानो हागौ दे नङाबो जानो हागौ जेनेरेलि नङाबा रावबो बबेबा बेकिं मोनाबा बबेबा पलिटिकेल पार्टिनि बेकिं मोनाबा रावबो मानसिया एसेबां दम जानो हाया रावबो स्टुडेन्टनो एसेबां दम बहा थानो स्टुडेन्टनो एसेबां दमा बहानिफ्राय फैनो फरेन्स थांदोंना स' सोरबा पलिटिकेल पार्टिखौ दम होनो हानाय सोरनियाव एसेबां पावार थानो बेनिखायनो नोंथांमोना आइडिया खालाम बे दावहाया थारैनो बुंनो थाङोबा नोंगो इउनिभार्सिटिनि इलेक्शन नाथाय बेयो बीपीएफ आरो यूपीपीएलनि दावहायानो बेयो
आरो बेवहाय थाफानो हागौ गुबुन गुबुन माहारियारि आफाद सोरबाफोरबो थाफानोबो हागौ बेखौबो आं बुंजोबनो हाया नाथाय जोंनि समाव जों जेब्ला स्टुडेन्टमोन बै समाव जेनेरेलि बेबायदि कलेजफोराव आसुदोसो जायोमोन टक्करा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय माने डाइरेक्ट नङा माने एसे बेकिं थायोमोन आरो सापर्ट थायोमोन आरो डाइरेक्ट नङा किन्तु आसुनियाथ' डाइरेक्टआनो थायोमोन बिसोर माने नुखानाय खोनाखानाय बायदियैनो बिसोर बेकिंखौ होयोमोन आरो मोनसे समाव नोंथांमोना खोनादों NSUI बेबायदि नामा कंग्रेसजों रिलेटेड बिसोरो स' बिसोरो जाबाय स्टुडेन्ट गांखं बिदि होनजागोन नामा स' बिसोरो माने केन्डिडेट होयोमोन आरो कंग्रेसनिफ्राय खारन मोनसे समाव जोंनि इन्डियायाव कंग्रेसनि शासना बिराद मजबुतमोन ना बै समाव केन्डिडेटफोरा मा जायोमोन कंग्रेसनि बेकिंनिफ्राय जायोमोन बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै नाथाय आं नोंथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानो गोनां बिषय नङा स्टुडेन्टनि गेजेरनि मामला बियो बेवहाय बेकिंआथ' दङ सोरनिबा थेवब्ला बेहाय जेबो साननांगौ गैया आरो जायफोरा नोंथांमोना मिथिया नोंथांमोना आं बेखौनो खिन्थाबाय जे इउनिभार्सिटिनि इलेक्शनाव कलेजनि इलेक्शनाव गोदो गोदाय खम थायोमोन इनभल्भआ नाथाय आथिखालाव कलेजनि इलेक्शनावबो इनभल्भ जाबाय पार्टिफोरा आरो इउनिभार्सिटिनि इलेक्शनाव गोदो गोदायनिफ्रायनो इनभल्भ दंखायो जाबायदि JNUआव काश्मीरा इनभल्भ जाना थायो काश्मीर इस्युफोरा काश्मीरखौ जाय बोखावनो नागिरो इन्डियानिफ्राय आलादा खालामनो नागिरो पाकिस्तानजों सरजाबनो नागिरो बिसोरनि आखाइ थायो JNUनि इलेक्शनाव बिसोरनिबो केन्डिडेट थायो बेवहाय गसङो पाकिस्तान जिन्दाबाद होननाय नोंथांमोना खोनागोन नङा होमबा आलगावबादिनि डायलग मारनाय नोंथांमोना खोनागोन JNU स' बेफोर गासैबो राजखान्थि गासैबो पार्टिजों रिलेटेड बे इलेक्शनफोरा स' नोंथांमोना खोनासंनानै लादो बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट्सखौ लिरबानो जाबाय आंनियाव माबाफोर गोरोन्थि दंबा नोंथांमोना बेखौबो दिन्थिबानो जाबाय आरो नोंथांमोना बांद्राय टेनसन दाला नोंथांमोना बांद्राय माने बांद्राय एसेबां माने बेखौ बिजिरगिरि जानानैबो लाब गैया इउनिभार्सिटिनि इलेक्शना गोदोबो बिदिनोमोन दाबो बिदिनो इयुनावबो बिदिनो जाबाय थागोन जेब्रा खालाम गारिखौ इउपिपिएलनि मानसि मा खालामनो बेवहाय इउपिपिएलआ मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्शनाव मा इनभल्भ दं हा वाइ सारनि खाथियाव इउनिभार्सिटि इलेक्शनाव इउपिपिएलनि मानसिया मा इलेक्शन दं इउनिभार्सिटि इलेक्शनाव इउपिपिएलनि मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो मा बुंदों नोंसोर बाव इउनिभार्सिटि खम्बा सिङाव इउनिभार्सिटि इलेक्शनाव इउपिपिएलनि मानसिया मा खालामनोसलाय इलेक्शन मा हा नों साला आनडेमोक्रेसि बिसोरो लाला खिन्थुना फैनो दे खिन्थु दैबरगावनि गाङो क्लासा थलाय नङाबा गारि थेरि जिजोबगोन क्लासा फैलाय दुबां भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों उदालगुरिनि मानसि मा खालामदों बेवहाय मोजां रायलाय गारिया माबा मोनसे जानो हागौ बुख्रुबजोबगोन नै दा मानसि क्लासा खौलाय मा खालामदों बेवलाय क्लासा खेवलाय कलेजनि इलेक्शन मा खालामदों इउनिभार्सिटिनि इलेक्शन मा खालामदों हा राजासै मा खालामदों बेवलाय उबुनि नोंसोरो मा खालामदों उबुनि मा खालामदों नोंसोरलाय बबा गिदिर नोंसोरलाय स्टुडेन्ट इउनियन इलेक्शन मानि थाखाय मा खालामदों नोंसोरलाय इउनिभार्सिटि इलेक्शन मा हा नों साला आनडेमोक्रेसि बिसोरो खुलुमबाय बयनिसिमबो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन मैया जानानै थांनाय जिथुनाखि घटना बे जाथाया जाहैबाय बिराद दुखुनांथावना बाथ्रा जे जोंनि टीम प्रस्पेरिटिनि माखासे गथ'फोरखौ देबोरगाव गयबारि गामियाव जे लाखिनानै दोनदोंमोन बे समाव आंनो खबर फैदोंमोन आं बे समाव इउनिभार्सिटियावनो दंमोन बे इउनिभार्सिटिनिफ्राय थांनानै आं खबर लाहैदोंमोन बे खबर लाहैनाय समावहाय बिथांमोना जोंनि गारि आरो जोंनि मानसिफोरखौ बुनो माने एकदम माने नाजाबाय थादोंमोन आरो गारिखौ बुबाय थादोंमोन आरो बे समावनो जोंनि पुलिस जायफ्रा प्रखाखनिकफोर बिथांमोनाबो सफैनानै दंमोन बिथांमोनाबो सिचुएशनखौ नायनानै बिथांमोनाबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन आरो जोंबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन नाथाय मिस्टार आक्की बर'नि जायफ्रानाखि गुन्डाफोर आरो जायफोरानाखि डेभिड आरो डायमन्ड दिपनजय आरो मिस्टार पवन बिथांमोना आक्की बर' आरो पवन बिथांमोना सानैबो एक्स बिथांमोननि लिडावनो दिनै बैफोरबायदि जाथाया जादोंमोन आरो जों बे सिचुएशननिफ्राय जोङो फैनो नागिरदोंमोन नाथाय जोंनि मानसिफोरखौ जोंनि हस्टेलनि गथ'फोरखौ टीम प्रस्पेरिटिनि जायफोरानाखि गथ'फोर बिथांमोनखौ जायफोरानाखि BPFनि सेंग्राफोर बिथांमोना जोंनि गथ'फोरखौ बुदों आरो आंखौबो
इउनिभार्सिटि गेटसिम इभेन बिसोरो जोंखौ होसोदोंमोन जोंखौ एटेक खालामनो थाखाय जोंनि हस्टेलनि गथ'फोरखौ नाथाय बे जाथायखौ जोङो माने नायै जोङो बे बुस्थुखौ जोङो सह्य खालामनो हायाखै बे जाथायाव गोबां बिपिएफनि आखाइफोर दङ गोबां बिपिएफनि जौ मदारु जायफ्रानाखि जौ लोंनानै जायफ्रानाखि दादागिरि बिथांमोना बे जाथायखौ खालामदों आरो जिथुनाखि भिडिअ नोंथांमोना नुनो हादों जिथुनाखि बुलाय सोलाय ओरै खालामनानै जिथुनाखि फेक एलिगेसन बेफोर बुस्थुफोरखौ बिथांमोननि लिरावनो जादों होननानै आङो बुंनो थाङो आरो बिथांमोना जिथुनाखि फेक एलिगेसन लानानै दिनै स्टुडेन्टफोरखौ मेनिपुलेट खालामनो नागिरदों मिस्टार आखि बर'आ बुजिनांगौ बिथाङा गावनो सासे बारग' जेनेरेल सेक्रेटारिमोन नाथाय आं सासे प्रेजेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जानानैब्लाबो आंखौ दिनै बिथांमोना ओरैबायदि माने साजायनानै दिनै गोबां खोथाफोरखौ लानानै फेक एलिगेसन होगासिनो दङ स्टुडेन्टफोरखौ मेनिपुलेट खालामगासिनो दङ बिथांमोना सानदोंखि माने इउनिभार्सिटिखौ स्टुडेन्ट पलिटिक्सखौ बिथांमोना गाज्रि खालामनो आरो बिथांमोननि जेनाखि सिमां नुनाय बे सिमां नुनाय फेलें जागोन आं बेखौ सानो आरो गासैबो फरायसुलि लोगो नोंथांमोना थारखौ बिजिरगोन आरो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ दिनै जायफ्रानाखि केपेबल जायफ्रानाखि केन्डिडेट बिथांमोना बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामगोन आरो आं सानो दिनैनि बे इलेक्शना पलिंआ दिनै मोजां जानानै थांगोन आरो बिपिएफनि जायफ्रानाखि गुन्दागिरिफोर बिथांमोना मोजाङै गावसोरनि मानसिफोरखौ सामलायोबा मोजां जायो मानोना बिराद जोंनि इउनिभार्सिटिनि पलिटिक्सखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स खालामनो दा सानथों बेखौनो आं बुंनानै आङो बेयाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो